ओरैसो खालामनो लुगैयो ओरै नामा लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। क'क्राझाराव दाखालि बागानसालियाव सासे हिनजावसा गथ' जायबा हिनजावसाया बिफाया बर'मोन आरो बिमाया हारसामोन। बै हिनजावसाखौ दिबिका ब्रह्म होनना बुंदोंमोन। दिबिका ब्रह्मआ गावनि गोदोनायाव ओरै दौलें लानानै थैना थादोंमोन। आरोबाव फिन क'क्राझारनि चक्रशिला गार'टिला बिदि मोनसे जायगायाव सानै सेंग्रा आरो सिख्लानि गोथै सहखौ थैना थानायाव बोखांनो हादों। मा जागासिनो दं आं बेखौ मिथिला। आरो लोगोसे आसामनि डिब्रुगड़आव मोनसे सोमोनांथाव खौराङा सोराङाव फैदों, जायबा खौराङा बिखा खामथावथाव। आरो बेबायदि मानसिखौ नोंथांमोना ओरै हास'नो गोसो जागोन, ओरै दानख्लाबनो गोसो जागोन, ओरै सुनो गोसो जागोन। अब्ला जों गिबियावनो सावरायगोन नै बिसोर सानैनि बाथ्रा। बिसोर सानैया जाहैबाय सासेया मेट्रिक फेल आरो सासेया 11 थाखोनि फरायसा बा फरायसुलि। बिसोर सानैजों मोजां मोनलायोमोन जानांगौ आरो बिसोर सानैया थांनाय 14 फेब्रुआरि सरस्वती फुजा आरो भेलेन्टाइन डे बे साननिफ्रायनो गोमादोंमोन। आरो बिसोरनि गोथै सहखौ चक्रशिला वाइल्ड लाइफ सेंक्सुयेरि गार'टिलियाव बोखांनो हादों। थैनाय सेंग्रा आरो सिख्लानि मुङा जाबाय राहुल राय आरो खुशी शर्मा। राहुल राय आरो खुशी शर्माया थांनाय 14 फेब्रुआरिनिफ्राय भेलेन्टाइन डेनिफ्राय गोमादोंमोन। थैनाय सेंग्राया मेट्रिक फेल आरो सिख्लाया 11 थाखोआव फरायगासिनो दंमोन। दा बिसोर मानि थाखाय थैखो? ना न'खरनि मानसिफ्रा हेंथायोमोन, ना सोरबासो बुथारनानै बिदि खालामना दोनखो? बेखौ दासिमाव रोखा खालामथ'नाय जायाखै। जायखिजाया दा बे जाथायनि सायाव पुलिसा नायबिजिरगासिनो दङ। दा आसरित बाथ्रा, बिसोरो थांनाय 14 फेब्रुआरिनिफ्राय गोमादों, नाथाय बिसोरनि गोथै सहखौ हाग्रानिफ्राय बोखांदों। दा गोबां मानसिफ्रा सानदों बिसोरखौ सोरबा बुथारदों जानो हागौ, बा बिसोरो मोनलायलाया साननानै बे जाथायखौ खालामदों जानो हागौ। ना सोरबासो बुथारदों बेखौ मिथिला। जायखिजाया बे जाथाया सैथो जाथाय, नाथाय सोर बुथारदों बेखौ दासिमबो मिथियाखै। दा नोंथांमोना बेनि सायाव मा बुंनो सानो? जुदि माबा मोनसे बुंनो सानोबाथाय नैबे कमेन्ट बक्सनि गेजेराव खोन्थाहरबानो जाबाय। अब्ला दानिया फैदो, जायबा दुथांखौ नोंथांमोना ओरै हास'नो लुगैगोन, ओरै आखाइ दानस'नो लुगैगोन, बेनि खौरांखौ सावरायनोसै। बे जाथाया जादों जोंनि बे आसामनि डिब्रुगड़आव सासे दुथां बोराय, 52 बोसोर बैसोनि दुथां बोराया सासे 16 बोसोर बैसोनि हिनजावसा गथ'खौ जिनाहारि खालामदों आरो जिनाहारि खालामनानै हिनजावसा गथ'नि उदैयाव गथ'बो दोनदोंमोन। उनाव दायनिगिरिया पुलिसजों एरेस्ट खालामजादों। आरो बे जाथाया जाहैबाय जेब्ला हिनजावसा गथ'आ मेट्रिक आनजादखौ लिरनो थाखाय साखाफारा जादोंमोन, बा एग्जाम सेन्टाराव थांनो थाखाय साखाफारा जादोंमोन, रेडि जादोंमोन। अब्लानो हिनजावसा गथ'आ गोबां उदै सादोंमोन आरो उदै सानायलाय हिनजावसा गथ'आ जनो हायैलाय, गसंनो हायैलाय उन्दुदोंमोन, बिसनायाव उन्दुदोंमोन। ओमफ्राय हिनजावसानि बिमा बिफाया मा जाखो जोंनि फिसाजोआ मेट्रिक आनजाद दंमोन, माने बिदि जाखो, थुलाय डक्टरनाव लांनो बेबायदि होनबाय। लांबाय डक्टरनियाव, डक्टराव लांबाय, चेकआप खालामबाय। आल्ट्रासाउन्डनि रिपर्टआ जाहैबाय उदै सिङाव, बे हिनजावसा गथ'नि उदै सिङाव 6 दाननि गोरबोआव दङ। उनाव हिनजावसा गथ'नि न'खरनि मानसिफोरा दावराव दावसि जाबाय। माबोरै जानो मोनखो, बोरै बिदि जानो मोनखो? गोबां रागा जोंबाय, हिनजावसा गथ'खौबो रागा जोंबाय। उनाव बिमा बिफाया सोंबाय हिनजावसा गथ'नाव, माबोरै जाखो आइ, बेबायदि बोरै जाखो, एसे फोरमायना होदो होनना बुंबाय। गथ'आबो गाबबाय बायबाय, मानोना गथ'खौ जायबा दुथां बेयो बुथारगोन होननानै सिगिनानै दोनदोंमोन। उनाव राहा गैयैयाव हिनजावसा गथ'आ फोरमायबाय जे गावसानि न' साखाथियाव गंसे मैगं फानग्रा गला दङ। बे गलादारानो न'खराव रावबो गैयैयाव, न'खराव आइमोन नोंसोर गैयैयाव आंखौ बे दायनिगिरिया बे जाथायखौ खालामदों आरो खोन्थाब्लाथाय बुथारगोन आरो बायदि बायदि होननानै सिगिबोदोंमोन होननानै बुंदों। दा बेनिखायनो आं रावनोबो खोन्थायाखैमोन होनना बुंदों। उनाव मिथिनाय लोगो लोगोनो न'खरनि मानसिफोरा पुलिसनि केस होयो आरो पुलिसा दायनिगिरिखौ एरेस्ट खालामो। लोगोसे लकेलनि मानसिफोरा रागा जोंनानै बे गलादारनि दखानखौ बा गलाखौ सिफायना होदों आरो सोरबा जाथाय थिलियाव मोननायावथाय बे मानसिखौ गोथां बुथारगौमोन, गोथां सावगौमोन।
दा बेबायदि जाथाया जादों नाथाय हमजानाय दायनिगिरिनि मुंखौ खौरां मख'नाय जायाखै आसरित दा बेबायदि मानसिखौ नोंथांमोना मा खालामनो सानो ओरै खालामनो सानो ना ओरै खालामनो सानो ना ओरै खालामनो सानो जुदि मानसि खालामनो सानोबाथाय नैबे कमेन्ट बक्सनि गेजेराव खोन्थाहरबानो जाबाय आं खालामथारनांगौ होनना बुङाखै खालामनो सानोबासो खोन्थाहरनो हायो दाथ' आं ओरैसो खालामनो लुगैयो ओरै ना मा होनो लोगोफोर दा जियानो जादोंला जुदि मोजां मोनदों भिडिअखौ लाइक खालाम जुदि गाज्रि मोनदों लाइक खालामनाङा डिसलाइक खालाम आरो जुदि चेनेलाव गोदान फैदों साबस्क्राइब खालाम जुदि मोजां मोनदोंबा साबस्क्राइब खालाम बाखि नोंथांमोननि गोसो गोजोन्थों एसेनोसै जय बर' हारिनि